हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायगारनानै लाग्रोनाय थालाय बायदि लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे दिनै मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासे नायलांबाय थायोब्लानो जाबाय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै शर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै लोगोफोर नोंथांमोना बे शर्ट मुभिखौ गोबाङानो नायखादों आरो नुखादों जानांगौ लोगोफोर बे शर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों खांखिला गोफार ओमफ्राय लोगोफोर बे शर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनखादों प्रिया बसुमतारी, जयन्त बसुमतारी आरो प्रेक्टिकल बसुमतारी, रैसु आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर आरो बे बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों जयन्त बसुमतारी। लोगोफोर नोंथांमोनाथ' बे खांखिला गोफार आबुं बर' सावथुन शर्ट मुभिखौ नोंथांमोनाथ' गोबाङानो दाखालिसो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम नायखादों आरो नुखादोंमोन आरो नोंथांमोना दाखालि बावैसो बेनि पार्ट 8 खौबो नायखाबाय आरो रिलिजबो खालामनानै होखाबाय आरो नोंथांमोना गोबाङानो बेनि पार्ट 9 खौ नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे शर्ट मुभिनि पार्ट 9 खौबो रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर लोगोफोर बेनि पार्ट 9 खौ प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलाव रिलिज खालामनानै होआखै लोगोफोर बेनि माबाफोर उसुबिदाफोर जादों बे चेनेलाव बिथांमोना बेनिखायनो बे प्रिया एन्टारटेनमेन्ट चेनेलाव रिलिज खालामनानै होआखै लोगोफोर फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलावसो बेनि पार्ट 9 खौ रिलिज खालामनानै होदों नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला आरो नुसनाखैब्ला बयबो फेमिलि एन्टारटेनमेन्ट चेनेलाव नायहैदो लोगोफोर आरो बेनि पार्ट 10 खौ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा जुदि नोंथांमोना एक्साइटेड जानानै दङब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो बेनि पार्ट 10 खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर लोगोसेनो दिनैनि शर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं फुल मुभि शर्ट मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ बे चेनेलावहाय थाबैनो मिन्थिग्रोनाय बायदि